गरेश्वरनि राजारमाटियाव प्रमुक्त केसरी महापाल नाम कीर्तन फालिनो लाहार फाहार। तामुलपुर जिल्लासिनि गरेश्वर ओनसोलनि राजारमाटियाव प्रमुक्त केसरी महापाल नाम आरो बेतना आन्चलिकनि मेल खुंनो लाहार फाहार। बोहैथि दाननि 25 आरो 26 खालार खालि साननैनि हाबाफारिजों महापुरुष श्रीमन्त शंकरदेव नाम धर्म समाज रङिया जिल्लानि सिङाव थानाय बेतना आन्चलिकनि बानजायनाय आरो देकागिरि दालायनि हेफाजाबै प्रमुक्त महापाल नाम कीर्तन फालिनाय बाथ्राखौ मिथिहोदों। राजारमाटि देकागिरि दालाय नामघरनि लांगोनायाव खुंनो गोनां साननैनि हाबाफारि बादियै 25 जानुवारि एबा गिबि सानाव फुंबिलि 8 रिंगायाव धोरोमारि फिरफिला बिरहोनाय, 10 रिंगायाव भागवत फरायनाय, सानजौफु 1 रिंगायाव बेतना आन्चलिक समाजनि मेल खुंनायजों लोगोसे बेलासिनि 5 रिंगायाव आलारि बाथि फोजोंनाय आरो मोनाबिलि 6 रिंगायाव गुणमाला कीर्तन हाबाफारि जागोन। बेबादिनो 22 जानुवारि अदेबानि नैथि सानखालि फुंनि 7 रिंगायाव प्रमुक्त केसरी महापाल नाम कीर्तन हाबाफारियाव बाहागो लानो फैनाय भगत वैष्णवफोरखौ बरायनाय, 7 रिंगा 30 मिनिटाव भागवत फरायनाय, 8 रिंगा 30 मिनिटाव प्रमुक्त केसरी महापाल नाम कीर्तन आरो सानजौफुनि 2 रिंगायाव प्रमुक्त केसरी महापाल नाम कीर्तन फोजोबनाय आरो मान बावनाय हाबाफारि जागोन होनना मिथिहोयो। जयगुरु शंकर महापुरुष श्रीमंत शंकरदेव नामधर्म समाज অসম ৰঙিয়া জিলা সমাজৰ অন্তৰ্গত বেতনা আঞ্চলিকৰ সৌজন্যত ডেকাগিৰি শাখাৰ আমন্ত্ৰণত প্ৰমত্ত কেশৰী মহাপাল নাম কীৰ্তন আৰু বেতনা আঞ্চলিকৰ সমিতিৰ সাধাৰণ সভাভাগ এইবুলি আমাৰ ডেকাগিৰি শাখাত অনুষ্ঠিত কৰিবলৈ ওলোৱা হৈছে। সেই হেতুকে আমাৰ ভক্তপ্ৰাণ ৰাইজক সকলোকে আমি সাদৰেৰে আমাৰ এই ডেকাগিৰি শাখালৈ আমন্ত্ৰণ জনালোঁ। 25-26 আমাৰ জানুৱাৰী অহা শনিবাৰ আৰু ৰবিবাৰে বৰ্ণাঢ্য কাৰ্যসূচীৰে যি আমাৰ পালনাম ভাগ অনুষ্ঠিত কৰিবলৈ লোৱা হৈছে, সমূহ ৰাইজকে আমি সহযোগিতাৰে অংশগ্ৰহণ কৰাৰ কাৰণে আমন্ত্ৰণ জনালোঁ, ইয়াৰ কামনা কৰিলোঁ। ধন্যবাদ। কৃষ্ণ। আছে না নহয় হেৰিটো হৈছে ঢালাইটো হৈছে।